नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय, साखरि होगोन होननाय नखर नखर बेफोरबो गैया। दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलाव थांबाय, बे पस्थायनांगोन सानसे समावबाबो। खाम्फा बरगयारि बिथांनो अर्थात खाम्फा बरगयारिनो इउपिपिएलनिफ्राय मा सिट होनाय जागोन बिनि सायाव प्रमद बर'आ रोखा फोरमायदों। लोगोसे बिटिसि अर्थात बड'लेण्ड डे एकर्ड फालिनायाव उदालगुरिनि सासे आइजोआ थन्न थन्न मा खोथा बुंखो, नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लायोबा निश्चय बुजि मोनगोन। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव। आरो बिथांजोआ माखासे गोबांथार खोथाफोरखौ बुफ्रुना होदों, जेरै प्रमद बर' सारा अर्थात इउपिपिएल सारा 5 बोसोराव मा मावनानै होनो हाखो आरो जिबायदि साख्रि होगोन बा नखर नखर साख्रि होगोन, मैगं थाइगं फाननानै जाग्रा आइजोफोरनो मा मा होगोन होननानै बुंना लानायमोन। बिनि सायाव गुवारै सासे आइजोआ थन्न थन्न फोरमायनानै होजोब्बाय आरो गोबांथार बायदिसिना रोखोमनि खोथा बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाजोबब्ला निश्चय बुजिना लानो हागोन माखासे ओंथि गोनां रावफोरखौ। नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय समजों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जे थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाफ्रा गासैबो नंखाय आरो बेबायदिनो खोथा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामबोदों। दुखुनांथावा बेसो जे 17 बोसोर सासन खालामनानै आरो बिनि सिगाङाव माखासे बोसोर रिभलिउसन खालामनानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया, खुनु भेलु गैया, मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो, बेयो जोबोद दुखुनांथाव। बिथाङा दिनै गावनि दोलोखौ हमथानानै लाखिनो हायाखै, रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायलायनो हायाखै। दा बिनि थाखायनो साफा साफा ओंखारलांगासिनो दङ आरो गावनि दोलोनि मानसिफोरखौ ओंखारलांनाय नुनानै बिथांनि जि साननाय हनायनि बेले बेजे जानायाव बिथाङा जानला मानला खोथाफोरखौ बुंदों। बे खोथाफोरखौ सावरायनानै जोङो समखौ ओरैनो आद्रि खालामनाङा। बेवहाय बर' माहारिजों लोगोसे गासै जोंहा 35 लाख सुबुं अनजिमा दङ। दा बिथांमोननि सोरगिदिं जौगानायनि थाखायसो जों खामानि मावनांगोन। खाम्फा आरो चन्दननि जिथु थासारि, इउपिपिएलनि जिथु बिसोरनि बिबान, बे बिबाना माबायदि बिबानाव लाखिनानै खामानि? नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय समजों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जे थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। बिटिसि एकर्ड डे सेलिब्रेसनाव दिनै जोंनिया उदालगुरियावबो ओरैबायदि गाजा गोमजा फैदों। सरकार गैया जोंनि बिपिएफ पार्टिया, अब्लाबो दले बले फैदों। गामि गंसेनिफ्राय जोङो इदि दले बले लाबोबावाखै, अब्लाबो मिन्थिदों, जाय मिन्थिदों बेनो फैदों। फैनानै ओरैबायदि सिगाङाव जेरैहै दङमोन बिनिख्रुइ बांसिनसो जानानै दङो। 5 बोसोर जानोसै जोङो बिपिएफआ सरकार गैया, अब्लाबो ओरैबायदि दले बले जानानै ओरैबायदि खौसे जादों। खाम्फा सारा थांबाय जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्राय, अब्लाबो बिपिएफ पार्टिनिफ्राय थांबाबो खाम्फा सार थांबाबो जोंनि बिपिएफ पार्टिया ओरैबायदि एकतायै दङो। सासे सानै थांनो हागौ, खिन्थु हाजार जना दायो दले बले फैफिनदों। मानो फैफिनदों? जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जिखिगोन होननानै बिपिएफ पार्टिया सरकार दाफिनगोन होननानै जोङो मिथिनाया बेनो। जोंहा रायजो राजाफोरा गासैबो सापर्ट, मानो होनब्ला आरो जोंनि बे उदालगुरियावथ' ओरैबायदि दायो जोंनि बिपिएफ सरकारा दायो रिहन सार जिथु फैफिनगोन, बेयावखाय गेलेगोन, गावनो गेलेगोन, बेयावखायनो जोंनिया ओरैबायदि रंजानाय मोन्दों, ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। मोनदों। जाय मानसिफोरानो सिगाङाव माबायदि खस्थ' दङमोन बेफोरो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ। बिपिएफ सरकारावसो मोजांसिनमोन, जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोनदोंमोन, दायोथ' जोङो इउपिपिएल सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बहुद रायजो राजाफोरानो गाबदों, दुखु मोनदों। दायो न'खर न'खरबो साख्रि होगोन होननायाबो माहाथो, मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय, साख्रि होगोन होननाय न'खर न'खर बेफोरबो गैया। आरो प्रमद बर' सारा बुंदोंमोन आगोलाव आबसु आन्दलन खालामनाय टाइमाव आङो मासि लुगैनानै गादि लुगैनानै आङो आन्दलन खालामाखै, जुदि आङो मासि लुगैनानै जुदि आन्दलन खालामदोंबा आंखौ आंनि आइ आफा आबौ आबै गामियाव आंनि गामियाव सौरागुरि ना मा गामि बेयाव थांनानै सोंहैथां, आङो मासि जिरायनो थाखाय गादि जिरायनो थाखाय आङो आन्दलन खालामाखै, जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननानै हा बुंदोंमोन। नाथाय दायो मानो गादि जिरायखो? दायो जोंनि प्रमद बर' सारखौबो आङो बुंदों दि जोंनि बिपिएफ सरकारा हायफिनगोन। आरो दायो जिथु खाम्फा सारा जिथु इउपिपिएलखौ मोजां होननानै थांफिनदों, होमबा सिगाङाव जोंनि बिपिएफखौ मा होननानै बुंदोंमोन? मोजां होनना बुंदोंमोन। बिपिएफआवनो बियो फेस भेलु बनायना लाबाय, हा गावनि माबाखौ फिल बनायना लाबाय बियो, हा गावखौ मारैहै दायो गोजौनि मानसि बनायनानै मारैहै लाखो? जोंनि बिपिएफनिफ्रायनोथ' बनायदोंना फेस भेलु, हा दायो फेस भेलु बनायखांनानै खाम्फा होननानै मारैहै सिनाय मोनखो? बेखौलाय बिपिएफनि जुगिदिसो सिनाय मोनदोंना। बिपिएफनि जुगिदि सिनाय मोनखांनानै दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलाव थांबाय। बे पस्तायनांगोन सानसे समावबाबो जोंनि बिपिएफआनो मोजांमोन होननानै हा फैफिननो गोनां जानो हायगोन। होनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय, बियो देरहानानै खिथिलाय, जुदि देरहानानै खिन्थिनो हायोब्ला जोंबो मानिगोन। मारैहै देरहानो बेलाय, हा खै बोसोर जिखिखो बेलाय? खनसेल'सो जिखिनानै देखायनो हादों दा, आरो देखायनानै दिन्थिलाय, दायो जिखिनानै देखायलाय, जिखिग्रोनानै होमबासो जोंफोरबो बेखौ बिलिभ खालामगोन। आरो फैफिनखानांगोन बियो 100% जोङो बुंखादों। पस्तायनांगोन। थाइजौ गोखैखौलाय खैबार फाननोलै बियो? थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो थगायनानै। माने दुखुथ' जायाखै जोंनिया, हो बे खाम्फा सार थांबाय होनबानोदि जों दुखु जागोन बे नङा, दुखु जायाखै जोंफ्रा रावबो दुखु जायाखै। मानो होनबा बियो गावनि उदैनि थाखाय उखैदों खोमा, माबा मोनसे उखैदों बेयावखाय थांदों, आरो लुबैबावदों, जि दङमोन बेसेबाङा थोआखै बिनिख्रुइ आरो बांसिन लुगैबावदों, बेयावखाय बे खाम्फा सार थांबालाय मा जानो? आरो हाजार जन पाब्लिकआ फैदोंना, लिडार मानसि थांबानोदि पाब्लिकआदि बिदों खिबु खिबु थांफागोन बे नङाथ', बे कुटु कुटु होनबानोदि थांफागोन बे नङा। रायजो राजाफोराबो मिथिगौ नङा दिनै मा मावदों मा मावाखै इउपिपिएला मिथिदोंथ', बिपिएफ पार्टियासो माबायदि मावदोंमोन आरो इउपिपिएला मा मावदों दायो बेखौ मिथिदोंना। दायो बेखायनो जोंफोरो बिपिएफआ निरा नङा, जोङो स्ट्रंहैनो दङ। ओरैबायदि फैबाय थानाय इलेक्सनाव बिपिएफ पार्टियानो सरकार दाफिनगोन, बेखौ जों 100% आखा दङ। बिपिएफआ 100% फैफिनखागोन, बेयावखायनो रायजो राजाफोरा मिथिखादों। दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला, दायो बे रायजो राजाफोरा दानि जिथु देरफुनाय मानसिफोराबो दायो सिगांनिया मामोन 2G मोन, 2G 3G 4G 5G जाबाय दायो। होमबा मानि जोङो बिपिएफ पार्टियालाय मानो देरहाया? देरहागोन 100% मिथिबाय दायो। बेखायनो जोंफोरो इदि जोङो निरा गैया, जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो। हाजार हाजार महिलाफोराबो इउपिपिएलखौ दुखु मोननानै दङ। महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन, बेखौबो होआखै। न'खर न'खर साखरि होगोन होनदोंमोन, बेखौबो होआखै। जिथु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां, बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाता गैला। मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों, बिसोरबो होनो बिक्रि पाता गैया। आगोलाव बिपिएफ सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन। दायो इउपिपिएल सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ, ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों। बेखायनो जोङो बिपिएफ सरकारा फैफिनगोन, बेखौ 100%।